हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै दोंसे शायरि भिडिअ लानानै फैदों। शायरिखौ लिरनानै हरदों नेम रोन बर', डिस्ट्रिक्ट चिरां, भिलेज खाथुरिबारि। टुडे बिदिब्ला बिथां हरनाय शायरिखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनो, बेखौ नों मानो एसेबो बुजियासै। नोंनोथ' बुंदोंमोन ना आंखौ माब्लाबाबो नागारा होननानै, नाथाय दिनै नोंनि होनाय रादायखौ नों मानो सेफायलांखो। दुखुआ नोंहा गैया जानो हागौ, नाथाय आंसो मिथिगौ आंदि बेसे दुखु मोनदों, बेसेबां मोजां मोनोमोन आं नोंखौ। दिनैबो खालि नोंखौल' हास्थायो। बे आंनि गोसोआ